Hello guys, दिनै आं मोनसे गोदान कार लाबोदों monster कार आरोना बेयो remote control RC कार होनो ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै देखायगोन आरो फुरा मा दं सिङाव मा मोनफायो बेखौ आं नोंसिनो देखायगासिनो आरो होमबा भिडिअखौ नायबाय थादो बेनो बक्सआ नै लोगोफोर नायदो एबारना कन्टेन्टआ बेबायदि जाबाय थागोन आरो बे जाबाय मोनसे monster कार ओमफ्राय बिनि दामखौ नै खाथियाव देखायबाय एसे बिनि दामा जाहैबाय 999 आरो 999 ओमफ्राय दा बेखौ आं नोंसिनो आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन ओमफ्राय सालायगोनबो आरो मा जायो बेखौ आं दा खेवनोसै गोदो उन्दैयाव सालायनो लुबैखायोमोन ओमफ्राय दा एबार देरनानैबाबो सालायगोन मेरला बायगोन सालायबाय थागोन बायबाय थागोन नै बेनो नैबे जाहैबाय कारा बेनो नै ओमफ्राय बेजों लोगोसे दं रिमट दंफायो रिमटआ बेटारि सोनांगौ नै रिमटआ नायदो ओमफ्राय चार्जारनि आरोना बे गारिया चार्ज होनानै खारो बेनो बक्सआव ओमफ्राय बेखौ आङो बेयाव सोनानै दोनथ'सै आरो नैबे केबोल मोनफायो चार्ज होग्रा टाइप C USB टु टाइप C ओमफ्राय बेखौ सालायनानै देखायसै माने एक्चुअलि बेखौ आनबक्स खालामखाबायमोन दा भिडिअनि थाखाय रि-आनबक्स खालामजोब्बाय नै साखाखौ नायो एकदम हाद्रि नांजोबनानै दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय बे नैबे गुदुङा जाहैबाय उखुन्दै खुग्रा आरोना बेजों उखुन्दै खुयो नैबावहाय माबा सोनांगौ दै नैबाय दै सोनांगौ नै नैबे दैखौ देखायफैलाय फुल दङ दा फुल टेंक दङ दैया माबागोन आरो दा सालायगोन माखासे सिनेमाटिक शटबो होगोन ओमफ्राय अन खालामनि खेबनानै आं एबार रिमटजों सालायनायसै आरोना नै ओमफ्राय नैबेखौ एसे देखायसै आं इन्सट्राक्सना नैखौ ओरै माबाबा ओरै थुखोबा दावखोनाय जायो आरो ओमफ्राय बेखौ फावसैबा रिभार्स जायो आरो ओमफ्राय नै बियो बे माबा लाग्रा हेन्देल लाग्रा आरो ओरै नै बे साखाखौ देखायहर हेन्देल लाबानो माबायदि जायो नायदो बे ओरै गिदिंबाय बे ओरै गिदिंबाय आरो आं सालायनायसै दाना ओरै रिभार्स होबाय आं फुरा देखायगोन आरोना बांद्राय सालायनो रोंथ'वाखै आरो ड्राइभार गारिखौ दे रिभार्स दे केमेराखौ दानथारनोसै केमेरामेन बोरै देखायहरब्रा लामाया बारा मोजां नुवाखै मानखोनो हाया अफर'डिं गारियानो गोदो उन्दैयाव सालायनो मोनाखैलै दा सालायनांगौ बोरै जानांगौ बिदि बे जाबाय उखुन्दै खुनाय नै उखुन्दै खुनायखौ नायनानै ला फुरा नुवाखै थामसा आं सालायनाय दै केमेराया फकास जायाखै दुआ हेन्देलखौनो लानो रोङालै बारा बेखौ मानखोनो हानो हाया ओइ हनै गारिया केमेरा एंगेल लानो ओरैसो जाबाय आयु नोंगौसो आंनि गारिखौ नुबाव नै बेकग्राउन्डआव हाग्रा टेस्ट नायनाय एसे हाग्रायाव खारना खारा फंस गया गाछ में फंस गया गाइस लोग बिदिनो दहाय दाबिजों नागिरनायासो जादों
नंगौसो गारि फैनानै होख्रेबलांगोन अब्ला गारिया बेनोमोन भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय एबार हाब्रुनि टेस्ट लाबोगोन आरो बे दिनैना जोबथ'बाय बेनो रिमटआ रिभार्स दावखोनाय बेनो जाबाय गोजोन्थों थेंक इउ बे जाबाय उखुन्दैखौ नायनाय उखुन्दैखौ नायनाला फुरा नुवाखै आमसा खस्थ'लै एंगोल लाजोबनानै